साफ्रोमखौबो जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो सावरायगोन लुकासनि 13 बालाब 10 सिरिनिफ्राय 20 सिरिनि गेजेराव जि बाथ्राफोर दङ। जों बै बाथ्राफोरखौ नायगोन आरो बेवहाय मा मा हाबखोमानानै दङ बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नायगोन एबा जोङो बेखेवगोन। बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ सोलोंबाय थानो थाखाय, नायबाय थानो थाखाय, खोनासंबाय थानो थाखाय आंनि बे बड' क्रिस्टियान कार्टुन चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। जि लाइकआ आंखौ गोबां मटिभेट खालामो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो भिडिअ फारसे जोङो आवगायलांदोनि। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, लुकासनि 13 बालाब 10 सिरिनिफ्राय 20 सिरिसिमलाय माथो दङ बेखौ नोंथांमोननो माखासे बाइबेल सिरिफोरखौ आङो फरायग्रोनानै होनो हास्थायदों, जेरावहाय नोंथांमोना खोनानाय लोगो लोगोनो मोनथिनो हागोन, गोसोखांनो हागोन, बेयाव बे बाथ्रा दङ होननानै। नाथाय बे बाथ्रानि सिङावहाय आन्दोआवहाय ओंथिया मा दङ हयथ' नोंथाङा बेखौ माब्लाबाबो सानफेराखै। नाथाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बिनि भितरनि थानाय बाथ्रा, बिनि रसखौ जेब्ला खुसेरखौ सेबो अब्लाना जेरै रस ओंखारो, थिग बेबायदिनो दिनै बे बाथ्राफोरनिफ्राय सोमोनांथाव बाथ्राफोरा ओंखारनो थांगासिनो दङ। प्रियफोर, जोबजासिम भिडिअखौ नायगोन जेन गासैबो बाथ्राफोरखौ रोखायै बुजिनो हायो। सानसेखालि साबातनि सानाव जिसुआ गंसे खुलुमग्रा न'आव फोरोंदोंमोन। बेयाव सासे हिनजाव दंमोन। बादुआ जिउ हमजानानै बियो बोसोर 10 बोलो गैयि जानानै दंमोन। बियो गावखौ फोथोंनो हाथारामोन। जिसुआ बिखौ नुनानै गावनि खाथियाव लिंहरनानै होनदों, "अ आइ, नों नोंनि बोलो गैयिनिफ्राय गबाय।" जिसुआ गावनि आखाइफोरखौ बे हिनजावनि सायाव दोनदों आरो बे समावनो बियो गोथों जानो हादों आरो बियो इसोरखौ बाख्नायदों। प्रेज द लर्ड। ख्रिस्ट' फोथायारि नोंथांमोन, जोङो मोनथिगौ जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला पृथिबियाव दङमोन बै समावहाय गोबां दाब दाब जायगाफोराव मन्दिरफोराव थांनानैहाय इसोरनि बाथ्राखौ फोरोंहैदोंमोन। जि बाथ्राफोरखौ मानसिफोरा मोनथिनांगौ बैबायदि बाथ्राफोरखौ दाब दाब जायगाफोराव गिदिंनानै सुबुंफोरनो, धोरोमगुरुफोरनो जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदोंमोन, मोनथिहोदोंमोन। थिग बेबायदिनो बै सानखालिबो साबातनि सानावहाय जिसु ख्रिस्ट'आ मोनसे मन्दिराव सहैदों। आं जि मन्दिर होननानै सोदोब बाहायदों बे मन्दिरा बबेबा गुबुन धोरोमनि एबा माबा मोनसे मोदायनि मन्दिरनि बाथ्रा नङा। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय इसोरखौ खुलुमग्रा, सिबिग्रा मोनसे मन्दिर, मोनसे खुलुमग्रा न'। बे खुलुमग्रा न'आव जिसु ख्रिस्ट'आ मोनहैदों आरो बै जायगायावहाय सासे आइजो दङमोन। जाय आइजोआ 18 बोसोर सैसोना थानो गोनां जादोंमोन बेरामावहाय, आरो बे बेरामानो जाहैबाय लोरबां बेराम। गावखौ बियो बोलोग्रा खालामनो हाया, गोबां लोरबां, जेरैहाय बुंनो थाङोबा पेरालाइजफोर बायदि गाव हारसिं थाबायनो हाया, गोबां लोरबां। बेबायदि लोरबाङाव बे आइजोआ थानो गोनां जादोंमोन आरो बे बेरामखौ सोर खालामदोंमोन? बे जाहैबाय सैताना, गाज्रि जिउआ, मोदाया हुदा खालामदोंमोन। बेखिनियावनो जोङो सोलोंनांगौ बाथ्रा दङ। नोंथांमोना थारैनो थर खालामदों ने? जिसु ख्रिस्ट'आ खुलुमग्रा न'आव साबातनि सानाव सहैदों आरो बै समावहाय बेयाव 18 बोसोर बेरामाव भुगिना थानो गोनां जानाय आइजो दङ। बे आइजोआबो इसोरखौ खुलुमनो थाखाय साबातनि सानाव फैदों। बे खुलुमग्रा न'आव जिसु ख्रिस्ट'आ फैनायखायसो एबा जिसु ख्रिस्ट'आ दंफैयोखायसो बै बेरामि आइजोआ खुलुमग्रा न'आव फैदों बे नङा। नाथाय बे खुलुमग्रा न'आवहाय बे आइजोआ अराय साबातनि सानाव इसोरखौ खुलुमनो सिबिनो फैखाबाय थायो। जुदिअ बियो बेरामि, जुदिअ बियो लोरबां, अब्लाबो बिहा इसोरखौ लानानै अननाय, इसोरखौ खुलुमनाय, इसोरखौ सिबिनाय गोसोआ दङ आरो बे इसोरखौ खुलुमो, सिबियो। बेयावखायनो बै बेरामि आइजोआ इसोरखौ खुलुमनो सिबिनो साबातनि सानाव सफैनो हादों। अनजाया ख्रिस्ट' प्रियफोर, जोंबो बे आइजोनि बे बाथ्राखौ जों सोलोंनांगोन। दिनै जों मानसि हिसाबै सोरनियाव दुखु गैया, सोरनियाव जेंना गैया, सोरनियाव बेजार गैया। जोङो दुखु दाहा, जेंना, बेमार आजार गासैखौ लानानैनो जोङो बै इसोरखौ खुलुमनांगोन, बै इसोरखौ जोङो सिबिनांगोन, बै इसोरखौ दाव खालामनांगौ। नाथाय जोङो गोबां समावहाय जोङो फोथायारिफोरखौ नुनो मोनो
माब्लाबा सोरहाबा मुड अफ जायो, आंहा मुड गैया गिर्जा थांनो होननानै बुंगोन। दिनै आंहा माबा मोनसे गुबुन इम्परटेन्ट खामानि दङ होननानै बुंगोन। सोरबाया आं गिर्जा जिरायनो दिनै बादों होननानै बुंगोन। गोबां रोखोमनि प्रब्लेम, गोबां रोखोमनि कमप्लेनफोरखौ नुनो मोनो आरो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनिफ्राय गावखौ गोजानाव दोनो। गोबां ख्रिस्टियानफोर दङ, गोबां प्रब्लेमफोरखौ दिन्थिनानै गावखौ इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनिफ्राय गोजान लाखिनो हास्थायो आरो गोजान खालामो। गावनि दुखु दाहाखौ गिदिरसिन खालामो, गावनि जेंनाफोरखौ गिदिरसिन खालामो। बेयावखायनो इसोरनो लागै सम होनो हाया, इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय सम होनो हाया। नाथाय जोङो बे आइजोनिफ्राय जोङो नुनो मोन्दों बे आइजोआ एसेबां जे लोरबांमोन, जेराव गाव हारसिं थाबायनो हाया, जेरावहाय गोबां लोरबां आरो बे लोरबांखौ सैताना लोरबां खालामना दोनदोंमोन बे आइजोखौ। नाथाय बे आइजोआ इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनिफ्राय माब्लाबाबो गोजान जायाखै। साबातनि सानाव इसोरखौ खुलुमनो सिबिनो खुलुमग्रा न'आव थाङोमोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो दिनै जोंनियाव अनेक दुखु दाहा, जेंना, बेमार आजार, खैफोद, थाखा फैसानि जेंना, साख्रि बाख्रिनि जेंना, बेफार फालांगिनि जेंना, गथ' गथायनि जेंना, बिमा बिफानि जेंना, परियालनि जेंना, समाजनि जेंना, बायदि बायदि जेंनाफोर फैनो हागौ, थानो हागौ जिउआव। नाथाय बेफोर गासै जेंनाफोरखौ लानानैनो जोङो इसोरखौ खुलुमनांगोन, सिबिनांगोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जेरैहाय बै समावहाय साबातनि सानाव मानसिफ्रा खुलुमनो सिबिनो थाङोमोन आरो बै साबातनि सानाव बे बेरामि आइजोआ इसोरखौ खुलुमनो सिबिनो थांदोंमोन। जोंहाबो दिनै इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि मोनसे जायगा दङ, थावनि दङ, सम दङ। जों बै इसोरखौ खुलुमनो सिबिनो जों बैफोरबायदि समफोराव बै थावनियाव, जेरावहाय जों खुलुमग्रा न' होननानै जोङो जायखौ गिर्जा न' होननानै बुंदों, जेराव जों खौसेथि खुलुमहैयो। अनजाग्राफोर, जों सम होनि, जोंनियाव जेखि जेंना थाया मानो, बै आइजो बादि जुदियाव बेरामि आइजो, बेरामिब्लाबो सम होदों। जोंबो दिनै अनेक रोखोमनि बेरामाव थानो हागौ, जों प्रब्लेमाव थानो हागौ, नाथाय बेबायदियावबो जोङो इसोरनो लागै सम होनि। दे दानाब्ला जोङो नैथि बाथ्राखौ सोलोंदोनि। बे आइजोनिफ्राय जोङो नैथि बाथ्रा सोलोंनो हायो, बेनो जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, मोदाय हमनायनि माखासे टेकनिकफोरखौ जोङो बे आइजोनिफ्राय मोनथिगोन। बेनो जाहैबाय सैतान हमजानाय होननानै बुंनाय लोगो लोगोनो गोबां बेक्तिफोरा सानो, गोबां बेक्तिफोरा गोसोआव बुजिनानै लायो जे सैतान हमजाबाथाय मानसिया गाबख्रावो, गोबां गाबख्रावो आरो लोगोसे गोबां बायदिसिना गाज्रि खामानि मावो, मानसि सिथारनो नागिरो, मानसिफोरखौ बुलाबायो, गावखौ बुलाबायनानै लायो। जेरैहाय जों बाइबेलावहायबो माखासे बेक्तिफोरखौ नुनो मोन्दों, जेरावहाय मांखरसालियाव थाग्रा सैतान, मांखरसालियाव थाग्रा मानसि, बेफोरबायदि गोबांखौ नुनो मोन्दों। आरो गोबां मानसिफोरा सैतानजों हमजानाय मानसि होननानै बुंनाय लोगो लोगोनो बेबायदि सावगारिखौ गावनि मेलेमाव थि खालामनानै लायो जे मोदाय हमबाथाय मानसिफ्रा बाब्राबो, बुब्राब खाब्राब खालामो, मानसि सिथारनो नागिरो होननानैहाय बेबायदि साननानै लायो। न' अनजाग्रा प्रियफोर, बियो गोरोन्थि जोंनि सानना लानाया। आं बेखौ बुंनो नागिराखै जे बेबायदि जाया होननानै बुंनो नागिराखै, बेबायदिबो रोखोम दङ, जायखौ आं एसे आवगायाव बुंबाय, बाब्राब बुब्राब खालामग्रा, होख्राव बायग्रा, मोदाय हमबोला होख्राव बायनाय, बायदिसिना बकिनाय, बेबो दङ नंगौ। नाथाय जों जिहेतु साननानै लानाय, आं बेखौसो बुंबाय थादों जे जों बेबायदि साननानै लायो गासैखौबो, नाथाय बेबायदि नङा। अनजाग्रा प्रियफोर, जोङो नुनो मोन्दों बे आइजोनियाव मोदाय दङमोन, मोदायासो बे बेरामखौ होदोंमोन। बे मामोन? गोबां लोरबां बेराम, पेरालाइज बायदि, थाबायनो हायि बेराम, मानसिया लोरबां जालांनाय बेराम। आरो बेखौ सोर होदोंमोन? सैताना होदोंमोन। आरो बे आइजोआ बे बेरामखौ लानानै, बे मोदायखौ लानानैनो खुलुमनो सिबिनो थांनो हायोमोन एबा थाङोमोन। खुलुमनो सिबिनो हानायनि गोहो जिथु जिउ दङमोन, बे जिउआ दङमोन। सैताना बेखौ जेबो दिगदार खालामाखै, होख्राव बोख्राव खालामाखै, बुख्रुब बुख्राब खालामाखै एबा होख्राव बायहोग्रा खालामाखै बे आइजोखौ। आइजोआ साइलेन्ट, नाथाय आइजोखौ सिङावहाय मा खालामदोंमोन? बेबायदि बेराम सोदोंमोन जेरावहाय आइजोआ थाबायनो हायि, एकदम लोरबां जानाय। सैताना बेबायदिबो मावो, बेनि गेजेरजों जोङो बेखौ नुनो मोनदों। देट मिन्स, बेनि बायदिब्ला जोङो बेखौ सिन्था खालामनो हायो, साननो हायो जे, सोलोंनो हायो जे सैताना जोंनि मोदोमाव थानानै सिरि सिरियै जोंखौ अनेक रोखोमनि बेमार आजारफोरखौ होनो हागौ। बायदि रोखोमनि बेमार आजारफोरखौ सैताना सिरि सिरि होगोन। गाबख्रावलाबायनाय नङा, होख्रावलाबायनाय नङा, नाथाय बै आइजो बायदि जि लोरबांथि खालामनाय, थिग बेबायदिनो आलादा आलादा रोखोमनि जोंनि मोदोमाव थानानै सैताना बेराम होनो हागौ। जेरैहाय गोसोआव गाज्रि सिन्था फैनाय, बे गाज्रि सिन्थाया मा? बे जिउखौ लानानै गोबां बरिं जाबाय, आङो जिउखौ फोजोबस्रांनोसै, आङो गावखौ सिथारनानै लानोसै होननानै जेब्ला गोसोआव सानगोन, बेफोर साननायफोरा
जों मानसिनि नङा, इसोरनि मानसिनि नङा, बे जाहैबाय सैताननिफ्राय फैयो। सैताना जों ख्रिस्टियानफोरखौ नोंथांखौ एटेक खालामनो हागौ सिरि सिरियै, नोंखौ सिन्था खालामहोगोन जे नोङो थैदो होननानै, नोङो गाज्रि मानसि, नोंनि खामानिफ्रा बेबायदि जाबाय, नोङो थैदो होननानै सैताना नोंखौ उपदेश होगोन। सैताना नोंनियाव थानानै सिरि सिरियै आरो गोबां रोखोमनि जिउनि सिङाव थानानै ख्रिस्टियान मानसिफोरखौ उपदेश खालामगोन, एसे जौ लोंहोनो हास्थायगोन, एसे जौ लोंहोनानै गिदिर जौ लोंग्रा खालामगोन। जेब्ला बेबायदि जागोन, सैताना सिरि सिरि खामानि मावदों होननानै बुजिनांगोन। सोरजोंबा नांज्लायनो गोसो जादों, सोरखौबा रागा जोंदों, सोरखौबा बुनो गोसो जादों, बेफोर गासैबो सैताननि थुलुंगायाव जायो। सैताना थुलुंगा होदों, बेयावहाय जोंनि साननाय हनायफोराव बेफोर गाज्रिफोरा फैदों। जेब्ला गोसोआव बेफोरबायदि बाथ्राया फैयो, अब्लाना सैताना बै गोसोआव थानानै नोंखौ थुलुंगा होबाय थादों। जानो हागौ, एरैबो जानो हागौ, नोङो सानफ्रोमबो उदास थायो, सानफ्रोमबो निरासा थायो, सानफ्रोमबो लोरबाङै थायो, सानफ्रोमबो सिन्थायाव थाबाय थायो। आंनि बे जिउआ मा जाखो, बेखार जिउ होननानै हयथ' सानबाय थायो। बेफोर साननायाबो सैतान दैदेननायनि थाखाय जायो। सैताना जोंनि मेलेमाव कन्ट्रल खालामो आरो जोंखौ बेफोरबायदि सिन्था खालामनानै जोंनि जिथु बासायजानायनि रंजानाय, बे रंजानायखौ गैयै खालामनानै उदास जिउखौ सैताना होयो। अनजाग्रा प्रियफोर, बेयावखायनो बाइबेलावहाय आनानियास आरो साफिरानि बाथ्राखौबो मोननो हायो। आनानियास आरो साफिराखौ पितरा बुंदोंमोन, नोंसोरनि गोसोआव सैताना मानो जायगा मोनखो होननानैहाय, मानो थगायनो जायगा मोनखो? आनानियास आरो साफिराया थगायदोंमोन आरो बे थगायनाया सोर थगायहोदोंमोन? सैताना थगायहोदोंमोन। आरो जोङो नुनो मोनबावदों जुदास इस्कारियातआ जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ फानदों, बेनि आवगायनो बेनि गोसोआवहाय सैताना जायगा लादों होननानै जिसु ख्रिस्ट'आ होखादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, मोदायनि खामानिफोरा बेबायदि जायो। जोंखौ जोंनि गोसोआव थानानै एबा जोंनि मोदोमाव थानानै जोंखौ गाबख्रावला बायहोनाय, हाग्रायाव थाहोनाय, बहाबा थाहोनाय, बेखौ नङा, बेबायदिबो दङ, बेखौ बुङाखै आङो। नाथाय जोंनि गोसोआवहाय थानानै, जोंजों लोगोसे थानानै साइलेन्टलि जोंखौ गाज्रि मावहोबाय थानो, बेबायदि बेरामफोरखौ सोना होनो सैताना हायो। सैताना हागौ बेखौबो मावनो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, 18 बोसोर सैसोनानै थानाय बै बेरामखौ, बै सैतानखौ होखारग्राया सोरमोन? जिसु ख्रिस्ट'। बै जिसु ख्रिस्ट'आ बै सैतानखौ, मोदायखौ अनदों। बेबादिनो जोंनि गोसोआव जानाय निरासा, जोंनि गोसोआव जानाय दुखु, जोंनि गोसोआव जोङो बायदि रोखोमनि सिन्था गाज्रि खालामनाय, बेफोर गासैखौ जिसु ख्रिस्ट'आ होखारनानै होनो हायो। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो गावखौ जिसु ख्रिस्ट'नियाव गथायनांगोन आरो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थानांगोन। जोङो सानफ्रोमबो सांग्रां थानांगोन, जों सानफ्रोमबो आर'जाव थानांगोन। अब्लाना सैताना जोंनियाव खाबु लानो हानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे आइजोनिफ्राय दिनै बे बाथ्राखौ सोलोंबाय, इयुननि समाव जोङो नायबावगोन। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आशीर्बाद मोनदों आरो नोंथाङा जुदि बाथ्रा सोलोंनो हादों होनना फोथायदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ गुबुननोबो मोनथिहोदो, जेन बिथांमोनाबो बे बाथ्राखौ मोनथियो। दे अब्ला जोबनायाव बयनिसिमबो प्रेज द लर्ड होननानै आंनि भिडिअखौ बेसेन दोनबाय। थेंक इउ।